हेलौ हेलौ आं बिराद आलासि जाना दङ। अबे थांनायमोन आङो आवगोलो ओइ माबायाव दंहैयोमोन आङो बारजोमनायाव मायाव बारजुनाव दंहैयोमोन आङो ओ मास मोनथाम जाबायमोन आरो दा बिजामादै दङ फिसाजो दङ दा फिसा फिसौफोरखौ आं फेदेरबाय फोलावबाय औ दा आंखौ नाङा जाहैबाय दा होखारहरबाय दा ओजोंनिफ्राय दिल्लीनिफ्राय अ न'निफ्रायनो ओमफ्राय दा हाजिराबो मावनो हाला मावनोबो हाला दांनोबो हाला औ दा मा मावना जाबावनो आंलाय दा ओमफ्राय थानोबो जायगा गैया थानोबो जायगा गैयाथ' आरो ए बुंबाय बे नामा माथो आंनिया औ आंनिया माबासो रेनु रेनु बसुमतारी नामा बसुमतारी अ ओमफ्राय बे दा नोंनि फिसालाफोरनि नामखौलाय होनो हागोन फिसाला गैया आंहा माथो फिसाजो सासेल'मोन अ फिसाजोनि न'आव थाहैदोंमोन आरोना बिजामादैजों दंमोन आरो ओमफ्राय दा थानो होला दा थानो होला दाख्लै आङो माने देखा फार्माव आलासि जानो थांदोंमोन नालाय औ दा आलासि जाना फैबाय बेयावनो माने हाबनोनो होला आरो इयावनो होखारहरबाय दा आलासि जाहैनाय जायगा अबेहायमोन माबायाव देखा माबा रामपुराव ए ओमफ्राय बिनिफ्राय दा फिसाजोनि न'आव दा नों फैफिनदोंमोन आरो जेनेबा ना औ ओमफ्राय दा माने गोजानाव थांनायखाय कर'ना मोनदों होननानै दा थानो होला जाहैदों आरो न'आव थानो होला जाहैबाय आरो ओमफ्राय रायजोखौ लानानै बे कुरेन्टाइन जेनेबा जुदि फोथायाबा न'आव रायजोफोरा माबा मोनसे आल'सना खालामनानै बिदि फोथायथाराबा कुरेन्टाइन खालामनानै गामिफ्राव स्कुलफ्राव थाबोबायनो हागोनथ' दा बिदिबो मानियाखै बिबायदिबो मानियाना थानोनो होआबा खाथियावनो थानो होआबा रायजोफोराबो गनायथाराखै आरो ना ओहो ओमफ्राय जेनेबा नों जुनियाव आलासि जाहैदोंमोन ओमफ्राय दा नों नैबे नोंसानि नैबे बिजामादैनि जायगायालाय मा नाम सिलफागुरिनि गामिया माने सिलफागुरिनि आरो ओमफ्राय बिजाबाजैनि नामा सुनि जुनाय मा जायगा कमलपुर ए ओमफ्राय नों आलासि जानाया जाबाय मा जायगा मोनलाय देखा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ मा रामपुर रामपुर खाथि खालायानो जायोथ' ना हा खाथि खाथियानो जायोथ' ना अ खाथि जायोथ' आरो बेखौनो ओमफ्राय आलासि जाहैनायखौनो ओमफ्राय दा न'आव फैनायखौनो कर'ना बागोन होननानै अ होखारबाय आरो बेमार लाबोदो होननानै हाबनो होलाबा नों एसे बिदि खालाम रायजोफोरनो एसे बुंस'ना हो आंखौ बिदि खालामबाय आंखौ बिदि माबाबाय होननानै रायजोफ्रा मा बुङो दा बुंबाय दा आङो रायजोफोरनि सिगाङावबो जायनो थाङो बिनावबो बुङोदा आं माथो माबायानो माथो केयार खालामाखै ओहो सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरनोबो खिन्थाबाय खिन्थाजोब्बाय गासैबो खिन्थाजोब्बाय आङो गुरुथ' लाया आरोना ओहो बिदिबा नों माबा मोनसे खालाम पुलिसखौनो लिंहरसा आं बिदियाव आलासि जाहैदोंमोन आंखौ कर'ना मोनदों होननानै आंखौ न'आव दोनाखै होननानै डाइरेक्ट पुलिस लिंहर दा पुलिसआबो दाख्लै फैखांबाय दा पुलिसनि सिगाङावबो आं दाख्लै खिन्थाखांबाय बे पुलिसखौ लिंहरनानै न'आव मिलायनानै दोननो हानाय बादि पुलिसजों रायज्लायहो बिदि खालाम दा एखेबारे न'आवनो हाबनो होआबालाय माबोरै हाबनो बे होआ सिलायावनो गानोनो होआ माबोरै आं पुलिसखौ बोरै लिंना लांनानै बोरै माबा खालामनो आंलाय दा मानिगोन जानो इसोरो पुलिसफ्रा मानिगोन मानो मानिया माने आंखौ बेयाव आलासिल'सो जाहैदों आंखौ बेयावनो सन्देह खालामबाय होननानै आं बेफोरजों बानस'आबा न'नि मानसियाबो बानस'आबा नोंथ' न'आव थानो मोनाबा जानो लोंनो मोनाबा आरो अबाव थानो थैनायनि लाइनाव फैखानायसो जायोना बेनो जासिगोन आरो माथो खालामबावगोन बिदिया बिराद गाज्रि जायो जुदि रायजोआबो रिक्स लायाबा फिसालायाबो माबायाबो जेनेबा बिजामादैयाबो रिक्स लायाबा पुलिसनोनो जनायना हो बे माने पुलिसाबो केस होनायनि बाथ्रा थाङा बेयाव माने पुलिसा दा कर'ना बोथोराबो अल माबायावनो जादों नालाय माने पुलिसा मिलायना होथों आरो जेनेबा मिलायना होबाबो मानिनाय नङा दा इसोरो पुलिसनि खोथाखौ मानिनाय नङा जिबादि रांखिनिखा जिबादि माबाखा आं बिसास खालामाहाय
नोङो एसे दादागिरि जादों नामा नोङो पुलिस लिंना लाबोगुलायदो नामा नोङो होननानैसो बुंनायसो जाहैगोन बुथारजानायसो जाहैगोन आङो बिदिसो होनबावगोन ना अ दा ओमफ्राय आं बे भिडिअ जेनेबा आं बानायनो आगारबा दाय जायाथ' बानायना हो थारमाने रिक्सखौ नोंसोर लानो हायोबालाय आं बानायनो हायो आरो जेनेबा दा रिक्सा बिथांमोना बे फिसाजोफ्रा दा नोंखौ दाय जाबासो माने दा फिसाजोफ्रा जेनेबा दाय जाबासो फिसाजो दाय जानो हायो नामा आंखौ जेरै होखारदों आंखौ जेरै सैमा बायदि खालामना जादों आं ओंखारदों हरनि साराय नयथायावनो होखारहरदोंबा आं बबाव थांना थाहैनोमोन आंलाय जेने थेने हाग्रा बंग्रा थानानै मालाय न'आव एब्रेना थाहैनायखायसो आङो जुदि पुलिसफोरा मोननायमोनबा खम बुग्लि जागौमोन आङो माने मा आलासि जानाया सानबैसे जाहैबायमोन सप्तासेल' जाहैदोंहाय जा बियानि फिसाया लिंहरनायखाय थांदोंमोन आङो ए आरो गावबो थिनहरबाय नालाय थां